खुलुमबाय नै दिनैहाय जोङो नारें गोदै लामा फैग्रा माने मानास लामा गोदोनि बे लामाजोंहाय फुराना लामाजोंहाय दाबो खस्थ' मस्थ'यै बारनानै दंथ'यो जोंनिया दालां गैजायैखाय ग्रेभेलाबो जाबाय ओरैबायदि मोजां खोना होबाय आरोबाव नै ओरैहाय नै ओरैबायदि खस्थ' आरोखि ना नै दंग'आ नै अयथासार गिदिरखा बेवहाय ओरैबायदि गारि बारनो मानो ओरैबायदि प्रब्लेम जायो ओमफ्राय देग्लायनिफ्राय इयावहाय अट' बेटारि गारि खारनो हासिगोन आरोखि माबायदि मोनदों ब्र' गोसोआ मोजां दा जाय मानसिया बे लामाखौ मावदों आं डाइरेक्ट नामखौ मुंख'ना होनायसै ग्रेभेल मावदों नै बेयावहाय माबा बेंटलनि आदा दमनिक बिराद हामबाय होनदों बे लामाखौ मावना होनायनि थाखाय दालाङाबो मावगोन बायदि खोनादों आं मोजांनि बाथ्रा आरो बेजों लोगोसे दा बियो क्लियार जाथ'वाखै नालाय बेनिखायनो दालां हेबनोबो नै दालांनि फैसा हरदों आरोखि थगायला गैया औवा 100 दालनि हरदों आदा दमनिक सारा नै बे औवा दालांखौ हेबसिगोन आरोखि ना बिनि हरनायजोंनो रायजो राजाफोर ओंखारदों नायनो हागोन नै आरो जोंनिबो होनो जोङो ब्र मनज बा दङ बेबो दान होदों होननानै खोनादों आङो थेंक इउ हामबाय होनदों ओरैहाय नै जोङो थांलाय फैलाय लामानि थाखाय बिराद मोजां जासिगोन एबारावहाय नै औवानि दालांलाबो बेनो थोयो आरो बे लामायानो बिराद खामानि होगोन सोरबा लोमजानाय सोरबा स्कुलाव गोरलैफोर थांनाय गासिनावबो खामानि होगोन आरोखि ना बिराद बरिया दा गामिनि मानसिफ्रा ज' ओंखारनानै मावगासिनो दङ आमाय माबायदि मोनदों गोसोखौ मोजां दा बोसोरै मावनांगासिनो बोसोरैखा दानिल' ओंखारलि बे दालांखौ जों इदि मावनाया सरखारा एसेबो नायाना माखासेखौ एसे फोरमायहरलाय आच्छा माबायदि गोसोफ्रा दासान्दि मोजां बेनिफ्राय दालांनि बेबस्थायाव ब्रिजनि बेबस्थायाव माबायदि मोनदों नों माला जागोन बायदिखौ मोनदों हा बोसोर इदि मावनाङै जेनेबा जोंनि लामाया मारै जानांगौ जाखो है खस्थ'लैनो गामिनिनो ज' मावगासिनो दं जोङो नै अन्थाव बाथाव उफाय गैया जोंनि थाखायल' साननानैबो लाब गैया जोंनिफ्राय उन्दैसिनफोर सोरबा हस्टेलाव थांलाय फैलाय सोरबा स्कुलाव लांलाय लाबोलाय बिसोरनि थाखाय नायनांगौ जाहैबाय ना बेमारि आजार बायदिसिनानि दा बेखौनो नै मावगासिनो दं दे आं देखायलांबाय थागोन दे मारै सेंग्रा सिख्लाफोरबो रं नाम्बारफोर नामा जोंनिया जोंसो नुवा जाहैबाय ने बारा नुयो दे नुलांबाय थागोन भिडिअखौ नारेंगोदैयाव गायसनानै देरगासिनो दङ दिनैहाय बिसोरबो इउटुबार जागोन दै आङो नोंसोरखौ खेबनानै दोननायसै नोंसोर दिनावहाय बोराय जायोला नायदो दे जायो दा फोदै आच्छा आंथ' बोरायबायना फोदै सिङा हालायलै नै इनि नामा मा होनोमोनलाय नों थाइबा बेनिफ्राय नै इनि नामखौ माथो होनो बिगय ओइनिलाय नङा बैनिलाय निउमेन ओइनिलाय बोहै नोंसोर खामानि मावनो फैदों दा जोंनि बदल मावदोलै दे नोंसिनि नाम मोजां माथो होननानै खोन्थालाय बाबा निउमेन ओइनिलाय बोहैस्रां नोंनिलाय हा नोंनि नाम मोजांखौ खोन्थारा ब्रिलियान नोंनिलाय फोदै बिहान आच्छा अके थेंक इउ ओरैबायदि दाहामाखौ रोजा होखाबाय जोङो नै हाग्रा होबावबाय आरोबाव नै इयावहाय हेमायसे बाथाम सैगासिनो दं जोङो नायलांबाय थालां जाबाय दै देखायगासिनो दं जोंनि रायजो राजाफ्रा नै बे औवानि दालांखौ मावबाय आरोखि ना ओरैबायदि खस्थ' दैयाखौ नुखाबाय नोंथांमोना मावगासिनो दं नै गोदोनिफ्राय मावगासिनो दङ आरो बे लामाया जाहैबाय मानास लामा गोदोनि आरोखि ना बे लामाया दिनैसिम दालां गैया
बेनिफ्राय जोंनिया जाहाथे दुखु दामोन जों पाब्लिकफ्रा बेखौहाय दालां जाजानो लुबैदों आरो बिनिफ्राय मोनसे गेदेरथार बाथ्रा आरोखि ना मेन खोथा दा खामानियाव मावथ'नानै दङ दा दसेनि उनाव ओरैबायदि आगुन जागोन बेयावहाय ससेनो बुंनानै दोनखानायसै आङो बे दालांखौ एबाराव जायनो मावगोन जोंनियाहाय न'खरा गामियावहाय 40-50ता दङ अबसे न'खरसेयावनो साब्रै साबा सयजन दंखायो नालाय बिनि भटखौ मोनजोबगोन जायनो मावना होयो बेजों सापर्टआव दं आरोखि दाबो UPPLआनो जा कंग्रेसआनो जा BJPआनो जा नांगोलानो जा ना माथो होनो आमाय नंगौ दा बेसेबां हेबबाय थानाय ना माथो होनो नंगौ दा सोरजों सापर्ट जागोन दालां मावग्राजोंसो खादा एबारावनो नामा दैज्लांनि सिगां ने जोबनानैथ' जों मानिया नंगौ स्टुडेन्टफोर खस्थ' मोनबाय जोंनिया दै बारस'मान थांनाङो बे बिराद दुखुनि बिसय जाबाय आदसा नायस'ना आरो बे लामायानो जाहैबाय जोंनि आइलेण्ड होनो आइफवालि बारनानै फाथाबारि एरिया फाथाबारि बाजारनि एसे सा दावखोनानै टार्निं दङ बेनि सिद्दा फैलानो नुगोन जायनो मावफैनो गोसो UPPLनियानो जा नांगोलनियानो जा कंग्रेसनियानो जा जिखुनु जा माने इसोर मावना होलां जाबाय आरोखि बेजोंनो सापर्ट थागोन आरोखि ना रायजो राजाफ्राबो बेखौनो लुबैदों दालाङानो मावजानो लुबैदों बेयावहाय गोरलैफ्रा बारनो बिराद खस्थ' मोनो आरो गामिनिबो बिराद लोमजाला साजाला गारि फैलायनो हायि जायो जोंबो गारि लानानै दंब्लाबो खामानि गैया न'आवसो उन्दुगासिनो दं गारियाबो नै औवानिसो औवा जेंसि हाग्रा होजोब्बाय बाथाम सैगासिनो दं नै बेबायदि औवा बोसोरै दाननानै होनांगौ जायो नै जोङो गोसोआव माबायदि मोनदों बेनिफ्राय दालां गैयिनि दुखु दंना गैया मालिकफोरनि खामानि मावनाय नालाय नै दुहुजोंसो फोथारबाय नै जोङो नै नायनो हागोन नै दालांखौ नै बिदि मावगासिनो दं नै खामानिखौ मावगासिनो दं नै ओरैबो हेबगासिनो दं ओरैबो हेबगासिनो दं ओरैबो हेबगासिनो दं नै माबायदि खस्थ' हेबनाङो नै दालाङा नायदो नै बेयावबो दालाङा हाबाय बेयावबो हाबाय बैयावहाय मोननैखौ हेबनो गबाय आरोखि जोङो हिमफाय फुरानाखौ लाबोनानै होबाय आरोखि ना दायो नै नायदो नै बरिया जाबाय नै ओरैहाय बानायजोब्बाय जोङो मोननैखौबो आरोबाव सायाव खेबसे हेबमा होबावनांगौ आंनि मिन्थिनायाव बेफोर दालाङा जों गामियाव दालाङा दिनैसिम गैया ओरैबायदि खस्थ' मा जाबावगोन नै नायदो एखेबार खालि औवा दालांल' हेबनायनि नै सेंग्राफ्रा जोंनि खामानिखौ मावजोब्बाय खस्थ' मस्थ' दिनैहाय दिन हाजिरा गारनानै खामला मावनानै जाग्राफोर गोजा मा सानो नोंसोरलाय ओइ बुंहरलाय एसे बुंहरलाय मा सानो मोजांसो दालां गैयाला मोजां दालां नाङा नोङो होनलालाय ओरै थालाय माथो होनो ब्र नोंलाय बानायना होआ माथो दालाङाखौनो गोदान फैयो आदसा बिदिसो औवा जेंला हेबनांबाय नै उफाय गैया बेनिफ्राय बेयावथ' मानसिफ्राथ' बिराद हान्थियो थाबायनायफ्राव दालां बानायबाय दा सुनानै जालायलाय आइये इसेसलै माथो होनबावनाय मथा मथि बे लामायावहाय गोरलैफोर स्टुडेन्टफोर फैयो लोमजानाय साजानाय बाजार जानाय फैयो आरोखि ना सेस नै दिनैसिम दालां गैया नै औवानि दालां हेबगासिनो गोदोनिफ्रायनो गोदो आं नागालेण्डआव दंमोन गामियाव फैबाय बिदिसो दा आङो गामियाव बुंनो थाङोब्ला समनि गेजेराव बोरैबा मोनगुलायो आङो जोंथ' ओजोंहाय एखेबा साफा जायगायाव थानो मोनबाय नालाय टेनसन गैयि बेयाव दैबाना गारि लाबोलाबो माबा फैजायानो दै सोमोनो बिदि गोजा सोरबा गोग्लैनाय सोरबा गोजावनाय बिदिल' आरोखि ना नै नायदो नै माबायदि ओरैबायदि खस्थ' मावगासिनो दङ नै ओरैहायबो नै नायदो नै जोंनोहाय बेयावहाय हायोला दालां मावना होयोला बेजोंनो जों लोगो जागोन आरोखि ना नै नायदो नै हाग्रा नांगौ दालां नांगौना नाङा नोंलाय औ बेनिफ्राय सोरबाफोर दालां बानायना होयोला मोजां मोनगौ दा बेजोंनो थागोन ना थाया
हायोरा बेलथायखानोसै बहरावनो मोनखाबाय दा हिनजाव लाबायना लायाखै गैथ'वारा ए गैथ'वा हिनजाव गैयालाबो नै होगोननो नै नायदो नै नांगौना नाङा हा नांगौरा नांगौ नोङोलाय नांगौ आंनि फिसाज्लाया देरबोगासिनो दं बोरै जानांगौ जाखो स्कुलाव लायस' फायस' खालामो जारलालै सयथिबो दालांखौ एसे थाब थाबै बानायना होदो नै UPPL BPF मोननैबो नङाला दस्राजोंसो ब्लड थांनायसैलै आं हले 10 जनसोखौ लानानै थांगोन आङो आंनि आखायावहाय 10 जननि बाराखा आंजोंनो सिम्पोललि 10 जन दंखायो आरोबाव लोगोफ्रालाय न'खरसेयावथ' साबा दंजोबो आंजों लोगोआ साफा लाना थांजोबगोन आं कंग्रेस लाबो BJP लाबो जेरावखिया ब्लड जोङो जाहैबाय लामाल' नांगौ लामा मोनलानो जोङो थोबाय आरोखि इयाव दालां मोनलानो